एप्रच खालायदो जोंनिफ्राय जों एप्रच खालायदो जे जों एलायन्स जानो लुगैदो माने मित्र दल हिसाबै थानो लुगैदो ओरै बे बुस्थुआ डिपेन्ड खालायगोन बिजेपि गभर्नमेन्ट बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव जों नुदों मा बिटिसिआव जोंनि बिपिएफ गभर्नमेन्टआ जि मावबोदोंमोन बिनिसाय बेलेग आलदायै बेलेग डेभेलपमेन्ट खालायनाय जों नुहुराखै जोंनि दिनैया 26 जानुवारिनि उनाव माने गार्जेन मिट माने जिबिलाक ससियेल वर्कार सिनियर सिटिजेन बिसोरजों जोङो माने इन्टारेक्ट खालायो माने दा इयाव गभर्नमेन्टआ मारै सोलिदो जों माबोरै दावगानाया गाहाम बेफोरनि कारणे एडभाइस जों खालायगोन इयो 26 जानुवारि आफ्टार 26 जानुवारि लामायाव दं नामा दासिमबो जोङो एप्रच खालायदो जोंनिफ्राय जों एप्रच खालायदो जे जों एलायन्स जानो लुगैदो माने मित्र दल हिसाबै थानो लुगैदो ओरै बे बुस्थुआ डिपेन्ड खालायगोन बिजेपि गभर्नमेन्ट बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव नोंथांमोना बिटिसिआव जे मित्रता बेखौ खालामगोन ना माने दिसपुरावल' अनलि दिसपुराव बिजेपि लिड गभर्नमेन्ट बेयाव जोङो बिजेपि लिड गभर्नमेन्ट दिसपुराव एलायन्स खालामनो इन्टारेस्टेड आरो बेखौ जों एप्रच खालायदो अलरेडि बिटिसिआव जिहेतु बिजेपि लिड गभर्नमेन्ट नङा इयावथ' इउपिपिएल लिड गभर्नमेन्ट गतिके इउपिपिएलजों जेनेके फ्रेन्डशिप खालायनायनि बा मित्रता खालायनायनि खुनु माबा खालायाखै जों दिनैनि समाव बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि खामानि मावनायफोर बेवहाय माबायदि जौगानाय फैदों फैयाखै नोंथाङा मा बुंनो सानो दाथ' जों नुदों मा बिटिसिआव जोंनि बिपिएफ गभर्नमेन्टआ जि मावबोदोंमोन बिनिसाय बेलेग आलदायै बेलेग डेभेलपमेन्ट खालायनाय जों नुहुराखै गतिके जोंनिसाय जों बिपिएफ गभर्नमेन्टआ जितु मावबोदोंमोन बेनो दाहालागै दंबाय बिनिसाय स्पेसियेल माबा डेभेलपमेन्ट जे खालायनो हादों इउपिपिएल प्रमद बर'नि लिडारशिपआव बेखौ जों नुहुराखै बिटिआरनि जि दफाफोर बेखौ मावफुंनो प्रमद बर' दैदेननाय सरकारा मावफुंनो हागोन ना हाया होननानै नोंथाङा बियो बिथांनि इन्टारेस्टनि उपराव डिपेन्ड खालायगोन आरो बिसोरनि केपासिटिनि उपराव डिपेन्ड खालायगोन खिन्थु जों नुहुरदों मा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जे जिबिलाक डिपार्टमेन्ट दा 16टा डिपार्टमेन्ट डिसिनि आखायाव हेगारना होदो बेयाव आल्टिमेटलि डिसिआ अभारअल बिथाङा मावो गतिके बेखौ जों नागिराखैमोन बेयाव इउपिपिएल गभर्नमेन्टआ निजा केपासिटिदो बे 16टा डिपार्टमेन्ट जिहेतु बिटिसि एकर्डआव जों 40टा डिपार्टमेन्ट मोन्दोंमोन बे 40टा डिपार्टमेन्टखौ लाखिनानै बिथांमोना दावगानायखौ जों नागिरदोंमोन बेयाव जों सेटिसफाइ नङा